Hello, good night everyone. मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आंनि बे टिभि अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोनखौ। दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो आङो खौरां लाना फैदों। दा खौराङानो जाहैबाय जोंनि दा सोलिबाय थानाय बोथोर, गावजों गाव ओरैनो बिरादथार माने बखिलायगासिनो दं आरो इउटुबारजों इउटुबार, जायफ्रानाखि इउटुबार मानसिफोर, माने बिसोरो गावजों गाव बखिलायबाय थायो। हायोब्ला बयजोंबो माने खौसेथि मिलायनानै जाहाथे जिखिनि मावनांगौ खामानि बेखौहाय आरामसे मावनो हायो। दा गावजों गाव नोङो बखिलायबाय थायोब्ला नोङो बोरै नोङो मिलायनो हालायखो? दा जोङो साननांगौसै, गावजों गाव जों बखिलायनायनि सम गैला। आरो गासैबो जुदि माबा मोनसे समस्या जादोंब्ला, सासे इउटुबारा गोरोन्थि मावदोंब्ला, बे इउटुबारनि नाम्बारखौ नों लानानै फनाव नों रायलायनो हायो। बेखौ नोङो नोंनि इउटुब चेनेलावहाय बुंनायनि गोनांथि गैया। बेखौ नोंनि इउटुब चेनेलावहाय नोङो फोरमायनायनि गोनांथि गैया। ससियेल मिडियायाव नोङो भाइरेल खालामनाङा। बेखायनो आं खावलायदों बयखौबो, बयबो जाहाथे नाम्बारखौ लानानै मिलायलाय। गावजों गाव नोङो बखिलायोब्लाथ' नोङो बिरादथार माने जारला जागोन गावनिबो, आरो लोगोसे नोङो उनावहाय खोथाफ्रा नोंना जेननाङोब्ला नोंनि माखासे फल'वार्सफोर बेफोर बिसोरो मा खालामगोन? नोंनि चेनेलखौहाय आनसाबस्क्राइब बानायगोन। आरो अब्ला सोरनि प्रब्लेम? गाव गावनिनो प्रब्लेम। दा बेखायनो आं खावलायदों बयखौबो साबधान जानो थाखाय आरो गावजों गाव मिलायनानै खामानि मावलां, गावजों बखिलायनो नाङा, जौगायो बयबो। आरो जोंनि मानसिफ्रा बिराद खम, ब्रादारमोन, खोनाबाय? ब्रादार आरो सिस्टारमोन, जोंनि मानसिफ्रा बिराद खम। दा बेखायनो आं नोंसोरखौहाय मोजां जानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दा गोजोन्थों बयनिसिमबो। जायफ्रानाखि बुजिगोन बिसोरो एसे बुंनायावनो माने बुजिखादों खोमा बुंनायनि सिगांनो। दा जायफ्रानाखि ओरैनो मिथिया, नोंथांमोनाबो बुजिनो थाखाय सेस्था खालामबानो जाबाय। दा आं नुगासिनो दङ, माने ससियेल मिडियायावहाय बिरादथार माने गावजों गाव बारा खालामलायनाय, गावजों गाव नंखाय बाथ्राफोरखौनो फोरमायलायबायनाय। मा मोननो नंखाय बाथ्रा फोरमायनायहाय? नंखाय बाथ्रा बुंनायनि जेबो माबायानो गैया। दा बेखायनो आं खावलायदों नोंथांमोनखौहाय, खौसेथि जानानै बयबो खामानिखौ मावलां, गावजों गाव हेफाजाब होनायावहाय, आरो लोगोसे गाव गावनि खामानिफोरखौ मावोब्ला साबधानै मावब्लानो जाबाय। Thank you. बयनिसिमबो मोनाबिलिनि गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय।